Good morning, ayay. Good morning. Dan बाजिनाय लोगो लोगो जों सफैजोब्बाय आयै औ आयै 8 बाजिनाय लोगो लोगो जों बयबो हाजिर मिलिटारि सासन होननाय मोनसे खोथा दङथ' दान्दिसेबो समनि हेरफेर खालामजाया 8 बाजिनाय लोगो लोगो आंबो अमा बिदै लानानै हाजिर थाब बहा अमा बिदै जालायखो दाउनि बिदैसो आं एवनाय नङा नङा दाउनि बिदै बावसासोथ' आच्छा राजिब बेयाव दाउदैया दैबेसे दङ दैबा बे दैबा दाउदैखौ बिमानो गजब होनायमोनबा माबैसे दाउ जागौमोन माबा बे माबा दाउखौ फाननायमोनब्ला बोरमा मासे बायनो हागौमोन आरो बे बोरमा मासेया माथाम जागौमोन बे माथाम बोरमाखौ फाननानै मासे मोसौ बायनो हागौमोन Shut up! मोसौ औ आं मासे मोसौ नों सासे मोसौजों थायोब्ला बयबो मोसौ जायो जों दा बयबो मोसौ मा होनदों मोसौ नङा थारमाने नों मोसौ लावखार नङा लावखारनि जे आथोना बखालि माने मोसौ बखालि बखालि नङा आइजो नों जेरैबायदि सासन खालामबोगासिनो दङ जों बयबो मोसौफोर बादि नोंनि बुंनाय बादि मानिबोगासिनो दङ डाइनिं टेबोलाव जानो जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आं एसेबो साबजाया नंगौ आंदि बे बाथ्राखौनो मानो खनले बावोथाय आं मिथिया ओइ बाबा मानसिया बोरायब्ला बयबो बेबायदिनो बावलांग्रा जायो नंगौना अनु आदा डाइनिं टेबोलाव जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आइया एसेबो साबजानाय मोना नंगौ खुगाजों जायाब्ला रायज्लायनानै माबोरैथो जालायखो You are right नों थिखौनो बुंदों It's nice. हेल' उर्मिला स्पिकिं मा सोर मेनेजार साहाब बुंलाय मा जाखो खोनासं I don't like this type of business बेबायदि आंजों सोलिनाय नङा खोनासं मेनेजार साहाब नों दानो बासनि गांसे टिकेट लानानै दोनहै आंनि फिसाज्ला राजिबखौ आं दिनैनो दानो फाथायहरगासिनो दङ राजिब नों दानो गुवाहाटियाव थांनांसिगोन बरिं कम्पानियाव 25 लाख रांनि गांसे चेकआ गोग्लैसोनानै दं हरनो होननानैनो दिनैसिमबो हरनो हायाखिसै दानसेयानो बारलायलांबाय एबार जुदि रांखौ हरनो हायाब्ला रां हरनायखौनो बन्दसो खालामसिगोन आं आयै खोनासं राजिब नों दिनैनो थांनानै रांखौ लानानै फैनांगोन नाथाय आयै आंनि इउनिभार्सिटि क्लासआ जेबो जाया साननैसो बन्द थाथ'गोन बिदिब्ला लेखा फरायनांगौनि खहाया नों बिनि सायाव जेबो दाबुं माबा मोनसे बाथ्रा बुंबा गेजेराव बुंथे हरग्रा आं बेबायदिखौ एसेबो साबजाया नंगौ बाथ्राखौ बुजियाब्ला गेजेराव जेबो बुंनो नाङा नाथाय आइ आदानि आन्जादाथ' खाथियाव सौफैथारबाय बयनिख्रुइ देरसिन आन्जादा फालांगिखौ बोरै खालामनांगौ बेखौ सोलोंनानै लानाया गाहाम आरो बेनिफ्राय नैथि आं रावनिबो खोथा खोनासंनो लुबैया मोनथिबाय दिस इज माय अर्डार आं जेखौ बुंदों बेनो जाथारनांगोन हेल' बासनि टिकेट गैला बिदिब्ला नोङो ट्रेननि टिकेटखौनो लानानै दोनदो राजिब बासनि टिकेटआ गैलानो नों ट्रेनजोंनो थांनांसिगोन
गार्ड बाबु बे ट्रेना बे स्टेशनाव मानो लाखिखो आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौग्रावलायदों दा बे गोग्लैनाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौ मानि बे ट्रेनखौ हगारनो हानाय नङा गुबुन ट्रेन फैगोन लाइननिफ्राय बे गोग्लैनाय बगिफोरखौ बोखारगोन अब्लासो बे ट्रेना खारलांनो हागोन बेखौ बोखारनोब्ला खमैबो 24 घन्टासो सम नांगोन बिनि अनगा जेबो राहा गैया गतिके नोंथांमोनहा बे ट्रेनावनो जिरायनानै थाहैथ'दो थांदो नैजिब्रै घन्टा स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानांसिगोन आं इसिबां गोबाव स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानो हानाय नङा उफ बेनिख्रुइ साबसिन बे जायगाखौ नायदिंनायानो साबसिन जागोन आं औ हेलौ ओइ जोंनि ट्रेना दांथल स्टेशनाव थाथ'नानै दङ नङा जोंनि ट्रेना जेबो जायाखै आं एसे गोबाव जाब्लाबो नों जेबो टेनसन खालामनाङा आयै अके दोननोसै बाय बा मासे समायना मुहिनि गोनां जायगा आं माब्लाबाबो सिगाङाव बेबायदि जायगाखौ नुफेराखैमोन गोसोखाङो बिजाबाव खन्थाइगिरि रायथाइगिरिफोरनि रनसायनानै फोरमायनाय जायगा
मा एसेबां हायना गोनां सोमोनांथाव सोर नोंलाय? आं नोंनि मेथाइ खोनासंगिरि मासे गोदै नोंनि गाराङा आंखौ बयबो बुङो आं जेब्ला मेथाइ खनो बेबायदि मेथाइ रावबो खननो हाया। आरो सारा बुङो आं जेब्ला क्लासाव फरायो आं बायदि रावबो फरायनो हाया। माब्लाबा सोरजोंबा नांलायोब्ला आंजों समान रावबो नांलायनोबो हाया। आरो सोरबा सिनाय मोनै मानसिया आंनि सायाव रायज्लायोबा आं बेखौ रागा जोंनो ओंखारो। आरो नोंनि खाफालनि सायाव आं दुखु मोनो। ओइ खोनासंलाय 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 ओइ शिट Oh my god Shit Shit! नोंनि मेथाइ खननाय, फरायनाय, रागा जोंनाय, नांलायनाय गासिखौबो खोनासंजोब्बाय आं। नाथाय मोनसे खोथाखौ खोनासङाखै आं। मा बे बाथ्राखौ आं बुंनो? बुं मा खोथा? सोरनिबा खैफोद नुयोब्ला नों मा खालामनो? मदद खालामो। बिदिब्ला नों मानोथो नायबाय थाखो? आंखौ सहाय खालामदो ना। मा मदद खालामनो बुंदो? आंनि गस्ला लंपेन्ट गासिबो हाब्रु जाजोब्बाय। बेखौ सुनायनि माबा मोनसे राहा खालामदो ना। फैदो आंनि उन उन। थेंक्स। नोंनि सिनायथिया आरो नों सोर? आंनि सिनायथि? नों बुं नों सोर? आं सासे ट्रेननि दावबायारि। ट्रेननि दावबायारि? नाथाय बेवहाय मानो? आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौदावलायदों आरो बे एक्सिडेन्ट जानाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौमानि जोंनि ट्रेना खारनो हाया। बिनिखायनो ट्रेनाव जिरायनो बानानै बिनि जायगाफोरखौ नायदिंनो होननानै। दानिया नों बुंदो नों सोर? आं बे स्टेशन मास्टारनिनो फिसाजो। आंनि मुङा निजोम। अनार्स लानानै बिए फाइनाल आनजादखौ होखांनानै आं दा न'आवनो दंफैथ'यो। बाह अनार्स लानानै फाइनाल होदों? नाथाय नों बे गिसिसिजों गोबाव थाबाय थायोब्ला फाइनाल जानानै थांगोन। अह बिदिब्ला माथो खालामनांगौ जाखो? नों बुंदो। फै आंजों। फैदो। बियो रेलवे क्वार्टार। आफाजों आजों थायो। नों थाथ' आं फैगासिनो दं। मुलुग संसारनि गासिबो सोरजिनायानो थारैनो बेसे सोमोनांथाव। बिनि खावसेखौ आवग्रिदों मोदाय मोदायजो आरो खावसेखौ आवग्रिदों हिन्जाव माहारिया। वाह नोंनि खन्थाइ आवरायनाया जोबोर रैसुमै। जायनि गोसोआ गोथार बिनि खाथियाव गासिबो सोरजिनायानो गोदै गोथार आरो समायना जायो।
गोथार गोसोनि गिरियासो गोथार गोसोखौ हमदांनो हायो न गिसि सिया गानस्लायदो थेंक्स फैदो जिरायनानै साहा लोंफैदो गोजोननाय मोनगोन थेंक्स आच्छा नों मोनसे बाथ्राखौ बुंनो हागोन ना आर इउ रिमाइन्डेड इट आं गोसोआवसो सानबाय थादोंमोन दा बायदियाव साहा खापसे मोनलोंनायमोनब्ला बिलाय माथो आं लाबोबाय लोंदो आं साइक'लजिस्ट नङा नाथाय मानसिनि सोदोमथिखौ मिथिगौ आब'निजोम बुगबा गावनि बिसिखौ सिलायाव बुग्लिगासिनो दङ मा बुग्लिगासिनो दङ खेला रां बाहायना खामायनाय बे आखाइखौ दिनै सावसोमनानै सिखारगोन आं आखाइखौ दिनै सावसोमनानै सिखारगोन आं लेखायाव नै नोंखौ हगारनो आंनि बिखानि हैखौ दै खालामनानै लाबोनाय रांखौ नोङो बाहायग्रा सालि ओइ सालि दाना माबायदि मोनदों ओइ थुदो माबा आइदै बेखौ मालाय खामानिखौ बाहायग्रा नङा बेयो आंनि हिनजाव आं बेखौ जेरै गोसो एरै बुग्लिगोन नों सोर आं मानसि दिनै नोंनो जाय हिनजावा गावनि आखाइजों मावनानै जाहोदों बे हिनजावनि आखाइखौ सावनानै होदों नै बाराबा नोंबो आइदै दाना नोंहा मानो गाबखावदों बियो नोंनि हिनजाव नाथाय नोंनि गलाम नङा दिनै नों बिनि आखाइखौ सावनानै होनायाव बेसेबांदि सानाय आरो खस्थ' मोनदों बिसोर मिथिगौ नै दाना मानो गाबखावदों नोंनि हिनजावनि आखाइया खामदों नोंनि हिनजावनि आखाइयाबो थिफुदों नों नोंनि सानायखौसो मिथिदों गावनि हिनजावनि सानायखौबा मिथियाखै आरो बेखौ खस्थ' फोनांला आइदिला आखाइसो सुजोब्बाय नाय बुगब नाय दिनै नोंनि हिनजावा गावनि सानायखौ बावगारनानै नोंनि सानायाव खस्थ' मोनफादों बेबायदि फिसाय अनसुलि हिनजावखौ अयथासार खालामनाया थिग जायाखै बाबु मा आंखौ खेमा खालामदो नाङा नों बे रावखौ खुगायाव लाबोनो नाङा आं नोंनि हिनजाव थुदो नोंनि आखाइखौ आङो खाथुबनानै हैनोसै थांदो थां बुगब नोंबो नोंनि हिनजावनि आखाइखौ खाथुबनानै हैदो थांदो बाबु बिमा थुदो नों बेवहाय फैदो नोंनि गस्ला लंपेन्टआ रानबाय जानांगौ
माखौ इसेबां नायगोमोखो नोंखौनो नायदों मानो नों बायदि हिन्जाव माहारिया बयनिबो न'खराव साफा साफा थानायमोनब्ला बड'लेण्डनि न'खरफ्रोमबोनि न'खराव दुखु खस्थ' आरो अयथासारा जोबस्रांगौमोन बा नों मोजां बिबुंथि होयोथ' मा नों राजनिति खालामो नामा जाय ट्रेना एक्सिडेन्टनि थाखाय थाबथानानै दं बिनिनो दावबायारि बियो आंनि आफा खुलुमबाय आच्छा नोंनि मुङा मा राजिब नार्जारि वाह जोबोद मोजां मुं नाथाय नों खाफाल मोनदा गथ' जे ट्रेना जेरैबायदि एक्सिडेन्ट जादों बियो गाबोन बेलासिहालागैसिमबो जेबो जानाय नङा बिदिब्ला आंबो थांनोसै बबाव थांनो नायनि हजों थांनानै ट्रेन एबा बासफोर मोनगोन ना मोना जोबोद गोजान जायो बासनि लामाया मोननै हाजो दखर बारलांनो गोनां जायो हाजोखौ बारनानै थांनो हागोन होननानै आं फोथाया मानो गोरान लामायाव थाबायनानै हाब्रु नाङोब्ला मानोनि सोंनायखौ खालामियानो गाहाम आंहा बारा थाबायनायनि हुदाबो गैखाया बिदिब्ला आं स्टेसनाव थांनानै थाहैसै हा ओंखामालाय जानाय जाबाय फा जायाखै आफा नों आलासिखौ ओंखाम जाग्रा टेबोलाव लानानै फैदो आं ओंखाम खुरैनोसै जागोन दे आइ नाङा नाङा होनब्लानो जेबो जानाय नङा नों जानानैसो थांनो हासिगोन गथ' बेखौ बुङो अर्डार नों मिन्थिया बियो जेरै गुसु एरै गुदुंबो नंगौ आं बिनि गुसु गुदुं मोननैखौबो नुखाबाय बिब्दिब्लालाय माथो बाव फैदो जायैनि सावरायदिनि दान्दिसे उनावनो खोमसिया साग्लोबसिगोन आं थांनोसै ओइ हो खोनासंलाय बुंलाय आं मोनसे खोथा बुंनि आफा फैजासिम दसे थाथ'बावदो ना आंहाबो हारसिं थानो मोजां मोना नाथाय आंहा हारसिं थानानैसो साननो जोबोद मोजां मोनो बिदिब्ला आफा फैजासिम दसे जिरायनानै सानबाय थादो आंबो न'नि खामानि मावहैनोसै थांबायबो थोत्स हारसिं थानो मोजां मोनो मानो बुंफ्लांखो आंलाय महापन्डित लाखिबाय खोथा रायज्लायनो हारसिं साननो मोजां मोनो मादि गोरोन्थि मावफ्लांखो आङो लेंहरफिनसैसो नामा थाथोंसै लेंहरफिनोब्ला जुदि माबा सानो आंदि लाखिदों खोथा रायज्लायनो सिरि साननो मोजां मोनो रायज्लायनो मालाय माखौ रायज्लायनो मोनबाय बुंगोन दै गांदों बिनि आखाइनिफ्राय दै लोंफ्लानानै बिनि गासिबो जिउ जारिमिनखौ सोंनानै लाजोबगोन आं
नामखौ मा बुंदोंमोनलाय आं बावबाय राजिब नार्जारि अ राजिब नार्जारि आं गोसोआव फैबाय राजिब नार्जारि राजिब नार्जारि राजिब नार्जारि आं माइसि जाम्बि मुंल' सोंनानै फैफिनबाय आरो माबा माबिथ' सोंनो हाबावगौमोन आरो थांफिनबावनि बे बाराव थांनानै मा सोंहैनो मोनबाय नोंनियाव मोनसे खोथाखौ सोंनायानो जायाखै नों मा मावो बिजनेस ना फरायगासिनो दङ आङो MA फरायो लोगोसे बिजनेसबो नायो फरायो बिजनेसबो नायो माबायदि सिख्ला आरो जेबोखौनो सोंनो हायाखिसै हाबे सोंनो हायाखिसै आंथ' माबा मोनसे सोंनो हागौमोन बिजनेसमेन नायदो आसोल खोथाखौनो सोंनायानो जायाखिसै आरो खेबसे थांबावोब्ला जेबो साननाय नङाथ' जेबो साननाय नङा बेनो आंनि जोबथा थांनाय एबार माबा मोनसे सोंथि लानानै फैदों नों जेबो साननाय नङाथ' सोंदो खनसेल' मानो हाजार बारखौनो सों नों आंनि गोसो गोरबोआव जायगा लाखाबाय माबा साननांगौनि सोंथियानो फैया बे खेबाव आं जाय सोंथिखौ सोंगोन बे सोंथिनि फिननाय होनानै उल्था सोंफिनाबानो मोजां येस बुंदोल' नों हाबा खालामबाय खालामबाय खालामाखै हाबा जायाखै खोनासंलाय बुंदो आरोबाव नों फैफिननानै दानो सोंफैफिननो हागौ बे सोंनायनि फिननायखौ दानो लानानै थांखादो आं दासिमबो रावजोंबो मोजां मोनफेरलायाखै आरो गोसोबो थोफेरलायाखै मोजां मोनफेरलायाखै गोसो थोफेराखै बे बाथ्राखौ मानो बुंफ्लांबावखो आंलाय बुङामोनब्लाथ' बियो फैफिनथारबावगौमोन गोसो होसारनानै बिनि समायना महरखौ नायबाय थानो हागौमोन गोसो थोलायफेराखै नाथाय गोसो थोलायगोन ना थोलाया बेखौथ' मिथिनो मोनाखिसै बे खोथाखौ माब्लाबाबो सोंनो हानाय नङा बे खोथाखौ माब्लाबाबो सोंनो हानाय नङा माब्लाबाबो सोंनो हानाय नङा
बेवहाय अखा सारसनजोब्बाय न' सिङाव फैदो न' सिङाव फैदो फैदो न' सिङाव जिरायदो थेंक्स खाना जानानै जिरायबाय नाथाय अखायाबो नागाराबा निजोमाय निजोमाय आफा अखानि थाखाय थांनो हायाखिसै आरो थांनोबो हाखानाय नंला बियो एसे अखा हाब्लानो हाखर हाला दैजों बुंफबजोबो हाजोनिफ्राय दै बोहैबोनानै बाना बायदि जालायो हरसेखौ दिनै बावनो थालांदो नाथाय मोनसे मोजां खौरां गाबोन फुंनि 10 बाजियावनो ट्रेना खारफिनसिगोन अब्लानो नोंबो थांनो हासिगोन गथ' नाथाय नोंस्रा जे उसुबिदा सानसे माने जेबो उसुबिदा जायाखिसै मोनानि थाखाय जिंगासिदों मानसिनि मोजां मावनायाव जोंहा जेबो उसुबिदा जाया फैदो आफा ओंखाम जाहैदिनि आलासिखौ लिंबोदो फैदो फिसा आखाइ आथिं सुनानै ओंखाम जायो दिनै सानसेनि सिनायथि सानसेनि आलासि गाबोन अखा नायब्लानो थांसिगोन नाथाय बियो थांसिगोन होननानै आंनि गोसोआ मानो उसुखुथु जादों आंनि गोसोआ मानो बिदि जाखो आंनि गोसोआ जेरै उसुखुथु मोनदों बिनि गोसोआ खि दा आं बायदि जादों दा बे निजोम नों आंखौ बिदाय होनो गाबोन स्टेशनसिम थांफागोन ना थांफाया थांफागोन ना थांफाया नों मारै बिदि साननो हाखो आं गाबोन नोंखौ स्टेशनसिम दोनलांनो थाङा होननानै दान्दिसेनि नुलायनायावनो नोंदि आंनि गोसोखौ नोंनि खालामनानै लाबाय बे खोथाया नंगौ आंनि गोसोआबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि खालामनानै लादों मोननै गोसोआ जेब्ला मोनसे जालाङो जेसेबां गोजानाव थाया मानो आंनि गोसोआ थागोन नोंनि खाथियाव नोंनि गोसोआ थागोन आंनि खाथियाव नों आंनि आं नोंनि बे मोननै सोदोबानो हो दान्दिसेनि आलासि नोंहा बिदायनि सम जाबाय बिदाय नोंसिनि अननाया आंनि गोसोआव अराय सम थाबाय थागोन दान्दिसेनि अनलायनायखौ रावबो अराय सम गोसोआव थाबाय थाया फिसा नोंहा जुदि गोसोआव थायोब्ला आं गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लाबाय थांनोसै बिदिब्ला गोजोन्थों थांदो फिसा जिउ गोलाव जाथों
लामायाव उखैयोब्ला बे थफ्लायाव थाइनैसो सुपारि फिथाइ दं आरो हारसिं हारसिं जिरायलांनो बायोब्ला बे सल'माखौ नायलां ट्रेना खारलांबाबो आंनि गोसोआ नोंजोंनो थालांगोन निजोम ट्रेना खानसै माबा गाखोहैदो थादो बिदिब्ला बिनि खाथियाव फैफिनबावनानैबो आंनि गोसोनि गुबै साननायखौ फोरमायनो हायाखिसै हाय खाफाल हावरिया गोसो राजिब नों फैदोंमोन जेरैबायदि गुफुर जोमैया गोथां अख्राङाव गोजावनानै थायो आरो गोथां अख्रांजोंनो गोरोबनानै थाहैफिनो आंनि गोसोआबो नोंनि गोसोजों गोरोबफ्लेदोंमोन नों नाथाय दिनै थांफिनबाय गोसोआ सानदोंमोन आंनि जिउआव दुफाङा फैबाय नाथाय नों दिनै फैनानै थांफिनबाय जेरै दाउफोरा बिबारनि बिदै सोबनानै बिरलांफिनो नोंबो फैदोंमोन आंनि खाथियाव नाथाय आंनि गोसोनि रंजा खुसि गासिबो लानानै नों दिनै थांफिनबाय थारैनो आंनि साननाया फेलें जायोब्ला दैज्लांनि अखा बायदि थाइनै मेगनजों मोदैया बोहैग्लायबोगोन दिनैनि बिदायनि बुब्लियाव आंनि गोसो गोरबोनि मिजिंखौ थारैनो आं फोरमायनो हायाखिसै आंनि बिबार बागानाव नोंनि थाखाय बारसे बिबार थफिदोंमोन बे बिबारा सानसे गेवलांगौमोन अब्ला गां फुवारनानै गाबज्रिहरगौमोन राजिब नों बबेयाव दं नों बबेयाव दं राजिब नोंनि थाखाय निजोम मुंनि बिबारा थफिदोंमोन बोरैब्ला नों बे बिबारखौ बावलाङोब्ला आरो फिन आंनि जिउआव बेबायदि बिबारा माब्लाबाबो बारफिननाय नंला एसेनोसै नोंनि खाफाल हावरिया निजोम नोंनि बे मेगन मोदैजों थफिनाय बिबारखौ गेवलांहोनो आसार दाननि दैबाना जानानै आं सानसे फैफिनगोन निजोम आं सानसे फैफिनगोन
आं दिनै निजोमखौ मानो एसेबां गोसोखांखो ट्रेननिफ्राय गोबां मानसि ओंखारबाय नाथाय राजिबा बहाथो बियो आरो माब्लाबा फैफिननाय नंला जोनोम जोनोम थैस' थांस' सानैबो जुगामि थांनानै थालायनायनि सना I love you मोजां मोनबाय गोसो थोबाय मोजां मोनबाय आं नोंखौनो जोनोम जोनोम थैस' थांस' सानैबो थांनानै थानायनि बिबार बागाना गोसोआव हायनानै सुफिन सुयो सिखिरि बिरबाय बायो फैदो फै रजे हगारदिनि फै जोंहा सानैजों रुजु रुमु मोजां मोनलायनायनि गोदै देंखो जेरै गुफुर जोमैयाव फुरिनि गांखंआव गांसुयो
ल'सो मानो सोलाय सोल' बुंस'ना नों मा सानो सोरगोनि गोजोनखौ मोननो हायो सोरगोनि गोजोनखौ मोननो हायो जेब्ला मोननै गोसो गोरोबलायो जेरै गुफुर जोमैयाव फुरिनि गांखङाव गां सुयो जोनोम थैस' थांस' सानैबो जुगामि थांनानै थालायनायनि असना I love you I love you आब'निजोम नों बेयावसो मानो आदैनि लोमजानाया गोब्राब जाथारदों औ जाबाय राजिब नोङो दिनै न'निफ्राय जेरावबो ओंखारलांनो मोना नाथाय आं सासे लोगोनि न'आवसो थांनो नागिरदोंमोन नङा नों दिनै जेरावबो थांनो मोना नाथाय नुथाय जेबो गैया आंनि लोगो नाराथिनि फिसाजोआ दिनै मुम्बाइनिफ्राय न'आव फैगोन बियो दा बेलासियाव जोंनाव फैगोन नों खोनानानै खुसि जागोन नोंनि हाबाखौ आं बेजोंनो थिग खालामबाय हो माने नों आंनि हाबाखौ थि खालामदों नंगौ नाराथिया बे नोगोरनि धोनि सुबुंफोरनि सासे धोन मान सन्मान समाजारि गासिबावबो जोंनि समब्रा समब्रि बेजों नोंनि हाबाया जायोब्ला जोंनि समाजारि गोहोआबो बारायलांगोन नोङो बिसोर फैजासिम न'आव थाबाय थानांगोन Remember, this is my order. मालायनाव मोजां सिख्लाफ्रा मा अरथाबबाय थायोब्रा आंनावलाय माथो रावबो अरथाबा नोंनो अरथाब गारदोलै नै नोंनावलाय खाराफाराब सोर अरथाब बायनोसै थख्लाख्लालाय आंनावबो फैसा दंब्रा हाबा जाखांबासो नुगोन आं बेबायदि न'खौ नै दंनायखायसो नोंनाव नोंलाय बेसे साइज दंब्रा खिथु गांगुरगुरलाय सिख्ला मानसिफ्रानो इसे लोदो जायो नालै साइज गैया बाइस गैया नोंगाव नोंलाय माबार माव जोंनाव गाहाम बुस्थु फैयोनो दिनै बरायबाय स्टुपिड हासिबा बोख्लाय आंहा मा जाखो नैबे हासिबखौ बोख्लाय औ बियो बे जोंनि हासिब बे हासिबजों नोंनि मैलाफोरखौ फुगारनो थिनदों आंनि मैला फुगारनो थिनदों औ नङा नोंनि बिमानि मैलाखौ आंनि औ नङा नोंनि नङा आंनि आंनि नङा न'नि मैलाखौ बुस्रिनो थिनदों थाथोंसै नों आरो मैला बुस्रिनो नांला नोंसिनि बिगोमाया न'आव दङ नोंसोरखौनो हासिब लानानै नेनानै दङ नङा हासिब लानानै नेयाखै हासिब लानानै बुज्रावनो थिनदों थाद बावसियालाय मालाय हासिबजों न'खौसो बुस्रिनो थिनदों नंगौ न'खौसो आंबो जे बावसिया थांनाय आंखौ खोन्थाहैदो दे मानो टिसि गुसुं फेन गानदों आंबो बावदासो फैसा गैया खोमा नोंसा ओंखायनो गुसुं गानदों स्टुपिड जों नोंसोर बायदि हाजार मानसि बायनानै दोननो हागोन स्टप इट नै स्टप इटआ फैगासिनो दङ माबा आयंआ फैगासिनो दङ
उर्मिला बेनो आंनि फिसाजो अनजिमाया फै फिसा फै आंनि बिखायाव हाय आन्टी फाइन फाइन थेंक इउ बे आंनि फिसाजो हाय अनु हेलो हेलो बियो नोंनि आंकोल राजिबनि बिफा हाय आंकोल आंनि लोगोनि फिसाजो मैयासो मुम्बाइनिफ्राय फैदों बेखौ बुङाब्लाबो नायनानैनो मिथिखायो दिसि सैमानि बिदिसि बिगुर मा होनखो नों बुंदों समायना बिउटिफुल Where your son? सेंग्रा बबेहाय दङ दङ फैलाव थां राजिबखौ खोन्थाहैथां आयै नोंसोर सावरायलायदो आं सासे लोगोनाव थांनो आयै आंबो थांनोसै दा माबा बुंगोन माबा बुंफ्रांगोन नोंहासो प्रेस्टिजआ थांगोन फैदो फैदो जोंहा सिङाव फैदो राजिब नोंखौ गाहायाव मेम साहाबा लेंहरगासिनो दङ माने आरो सोंबाव गाहायाव मेम साहाबनि मासे गोमोथाव आलासि दंफैयो खालि बुङो हाय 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 इसोर मा इसिदि गाननाय जोमनाया इसोर लाजाखाया नंगौ जि जोमखौथ' मथा मथि गानाखैनो बुंजायो गानदों गानब्लाबो ससे लंथं आं जेबोखौनो हमनो हायाखिसै नंगौ बे हाय सिख्लाजोंनो नोंखौ रायलायनो मेम साहाबा लेंहरगासिनो दङ बेबायदि गाज्रि आखलनि हिनजाव आं जिबनाव नुफेरबायाखै नोंबो जुदि बेजों हाय बुंदेरबाय थानांगौबा सारा जिबना हाय होननानै हेला लांनांगोन थांदो बे हाय सिख्लाजों नोंखौ रायलायनो लिंहरदों नोंसोर मा बुंनो नागिरदों आं जेबोखौनो हमनो हायाखिसै थांदो नायहैग्रोदो नुहैबासो हमनो हागोन थांदो थां फै राजिब फै हाय हाउ स्मार्ट खुलुमबाय बियो आंनि लोगोनि फिसाजो अनजिमा आरो बियो आंनि फिसाला राजिब Oh darling how sweet fantastic beautiful जोबोद महर गोसा I'm very kiss to you होद गोजोन्थों जिराय बाबा जिराय नोंसोर जिरायनानै बाथ्राखौ रायलायदो Oh आन्टी बेयाव रायलायनायनि जेबो सुजुग गैया आन्टी आं राजिबखौ लानानै एसे बाहेरायाव रायलायहैनि थांदो ना आयै बियो नोंजों दसे निजोम जायगायाव रायलायनो नागिरदों बेवहाय नोंहा मानिथो हेंथा नोंसोर रायलायलायनानै गावबागावनि गोसोखौ बुजिलायनानै लालायदो आहा आरो बुजिलायनानै लानो गोनांथि गैला आन्टी I like you very much थौदो बेरायहैदिनि Come on फुल्लि राजिबा बे हाय होननाय सिख्लाजों हाबा जानांगौब्ला बे सारा जिबनाव खाफालाव आखाइ होनानै हाय होननानै थैनांगोन बियो बिनि अनगा जेबो राहा गैयाथ' आरो जोंहा नों बेबायदि जानाङालै नै नोंहा मानो बिदि होननांगौ आंखौ आं दाबो नोंनि हिनजाव दाथ' जाथ'आखै र' देनां हाबा जाबाथ' नों आंनि हिनजाव जागोन ना
handsome. फैदो फैदो ना बेयाव मानो लाबोखोनो आंखौ अ जायगाखौथ' आं पसन्द जायाखै थेवब्लाबो लाबोनो गोनां जाबाय आं दिनै आं बम्बेआव थानायब्ला नोंखौ लानानै हाय नाइट क्लाबाव नङाब्ला डिस्क' क्लाबाव नोंखौ लानानै डान्स खालामगौमोन आं अ माय गड आंनि गोसोआ थाथेरनो हाला हाय हेन्डसाम नों मा सान्दों नों सान्दों मुम्बाइनि खोथा आं सान्दों बे सहरखौ नागारनानै बै गामियाव थांनो हानायमोनब्ला गामि माने मबे गामि गोजोनपुरि एसे समायना समायना जोबोर हायना गोनां मिथिंगानि महरा What nonsense गामियाव मा दङ खालि दङ दंफां लाइफां आरो हाखर हाला I hate proper village I love village because village is my mother country मा सोमोनांथाव नों बे फिसा सहराव थानानै थारैनो आनकालचार रोंथारबाय अके डोन्ट माइन्ड आं नोंखौ थाबैनो मर्डान खालामगोन प्लिज कम अन डार्लिं कम अन sorry I'm really sorry नों जेबो साननाङा कम अन डार्लिं नों गोसो जायोबा आंखौ किसबो खालामबो हायो